सोरनि बागान बेलाय नांगौ नै नायफै खान्थाल साबसिनसो बे बायबायानो बायबायना इन्ट्रेस्ट जादोंमोन बैखिनियाव फुदो थांसै थ' गुरबाय थाबावगोन लेंहरबाय थानो खोनायाखै नै बिराद गोजोला जोब्बायसो हेल' एवरीवन वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल नोंथांमोनखौ आंनि यूट्यूब चैनलाव बयखौबो खनसे बरायग्रोनाय जाबाय थ' बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो नै दायो जोङो माबा लायनो थांनो नागिरदों खान्थाल फिथाइ लायनो नागिरदों र' खावनानै लाफा दुगा माबा जाखुमागासिनो दं बिसोरो नै मा जाखुमादोंथाय माबा जाखुमादों र' इसोर जाखुमानायखौ जोंबो जाहैनि मा जाखुमादोंथाय मा मोनजाखो फुजा नै बाजैया मा गामगौ जाथारदों दे जाद' खान्थाल फिथाइ खानो नागिरदों जोङो खान्थाल फिथाइ र' फिथाइया रादना रायाखै नायनि राजोबदोंना राजोबाखै जाखो फिथाइयालाय नैबे थाइसेया राबाय खोमा इयो खानसै र' थाइसे बै थाइसेया बांसिन राबाय फिसासानो खोजोमा दंसोगारो माथो खोजोमा बै थाइसे फिसासाया बिराद मोजां राबायमोन खिन्थु थसे आरो बिराद खोजोमा दं याव दिबिना कालारिं जाखायो हलि मुलि ग्यास नै खान्थाला मोननायखि जायो मोननाय नङाब्रा जों गोथां थागोन दायो नों थांसिगोन आं दे नैबे राजोब्बाय खिन्थु राजोब्बाय ना नै बोरो अबेथिं गारहरगोन ओइ हाग्रायाव गारहरनोसै र' दे र' बे नों थानाय खाथिनि हाग्रायाव गारहरगोन आं गारहरसिगोन 1 2 3 नै माबा बुं क्लास बेसेबांबा क्लासाव दंमोन ना खान्थाल गोलैनायाव बांग्रि फैदों खारदों होननाया ना मोनाखै नैथिं थाइजौबो दङ थाइजौआ बिराद गोखैलै दैमुनि मबाइला कालारिं जाखायो सोरनि बागान बेलाय नांगौ नै नायफै खान्थाल साबसिनसो बे बायबायानो बायबायना नै गिदिरथार इयो जाबाय दे खोजोमाया जामाइला नैलाय आथाया थोस एसेसिं लायो आरामनो जाहैनोसै संख्रि फानलु गोसा होनानै गयारि भाइफोर होदो गयारिया फानसिगोन नामा गावबो बायनानै गावनो फानफिनसिगोन फाननो होदां 15,000 13,000 बायदोंमोन बियो मोनसे दंखायोना बेलेग आरोबाव खानायखौ आं दाब्ला लानानै जायाखै जायलालासिनो बे आंखौ होनालै दालफिनखौ होआ नोंखौ मासे कालारिं नुयोलै नै इसोर जागोन नो हा लांफै
नै आब'आबो लांफैबाय नोंसानि ना बियो जाहानि दा नै मालिका गारहर नै जागोन नां बिराद सिरिला जोब्बायसो आंबो लाबोदों दिसुम बिराद जानो मोजां मोनो ना दंफां बायना लाबोबाय बिफांखौ बायना लाबोबाय फुलि दिनै हासार लांफानोसै ओमफ्राय गायनोसै दा हा दंफां दालाइनिफ्राय बानायहोनायासो मोजां बे दालाइनिफ्राय बानायहोनाय जानिया फाननाया दालायनायसो जायोना मुस्लिम ना माबा ओइ नै सासेया हेलिना सासेया गेमस्रि नायनो नै हेलिनाया साथा लादों मा खबर हेलिना ओमफ्राय नै गेमस्रि हाय गेमस्रि गेमस्रि बिराद गोजा गोजा ना मोनबायना जोब्बायसो ओइथिं दङ नै बिलाइ थानायखौ बुरजा मोनलायदोंमोन इथिं नङा नै सानजाहा मोनजोबा बिराद गदाय मोनो बिदिखौ मालाय जाखांजोबासिनो जायो नोंसाना सोरो बा मानसि मोनो नोंखौलाय लिसुआबो नै बिदि गोथाव जानो गोलाव गोलावा बारा मोजां नङा गोखै जायो गोलाव एसे ना मोदोम बारा गैया ओमफ्राय गोखै दा मानसि फैखायोमोन गिदिर बै थायखांनायखौ एसे गुदियावनो सिफायनांगौ बारा थायखांनाय जि थागादोंमोन दाख्लैथ' सिरि जोब्बाय माबा दंनो खोथमा दंनो खैमा दङ ना ना जिबो हमलायखा आंखौबो खालामनांगौ हमनो रोङाहाय बिसोरो हगारनालाय आके सोंमोन नुबाय जाबायदां बुरजा बुरजा माबासो नै बियो हायाव दोनबाय बिसोरो जेबो नङा बियो आंनो दोनो आरोबाव हानांलालै होमबालाय जाथों नै एसेबां बुरजा हानबाय नै मानो हाननांगौ नोंखौ जायागारा लाजोबदो दे गोथांखौ लादो जेबो नङा आयु संख्रि जानांगोन दे लगायना जायो थां गोथाव जायो खाजि जाबाय दे मानसि दोङो जाबाय दे होनांला जाना होगोन नोंसोरनो मेल्ला थैयो खाजि लागायना जायो थां संख्रि बानलु दोंना जाबाय सुदो सानियावनो सुदो मोनसेयावनो दोननाय औ दे लिसुआनि र' ओइ बे गेसाव सालानो एसे मोजां नै र' ayo cakap cakap nunggu sampai ayo si masih terang lah nih jadi susah nih oma bayi sana kita oma bayi aku cakap cakap kamu nih नै जा हाइस मोजां जायो हाइस मोदोम थायो जानो बिदिया ना नै अ थारे हाइस मोदोम थायो ना बेखौ माबा मोनलाय नामा दे oh no ya
दे चेलेन्ज सोर बांसिन जानो हायो दे हो Ada ini hai nak jadi free hai. हिरा जाद' दे हिरा जाफैद' दे सोर बांसिन जानो हायो दे जाद' Jadi gimana pilih macam mabai sih na ise? दे जालाय Tamam gue deh. देलाय जालाय स्पिड जाला Ning bedi. 1 सेकेन्डआवनो खालामजोब Ro. 1 सेकेन्ड लायनो 10 सेकेन्डआव Is 1 second. Jina na? दे ब्रा थाब थाब जि 10 सेकेन्डल' Deh. Oh no Kena nak kan? Andi ini deh bro. Ji dimang nih father sada. Bap beta tadi ini gitu ya, bapi gitu ya. Nengah. अखा हानायावनो ना गुरलायलायबावबाय नालाय जों थांनानै अखायानो हागासिनो लिस्ट जाखांलायबावबाय जोङो गावसोरल' जादों आयौ साम' गोजासो खांख्राइ मोनसाबबायथ' बिनियाथ' गैथारा दैनि नेया जेखाइजोंसो मोनो थांबावलासो इन्ट्रेस्टजोंनो साम' खांख्राइ दा लखबा नाय दा लखबा बुरजाथार जाखाबाय इयाव जागोन मारगौ फाननो हासिगोन ना फाननोसै खावसे फाननोसै नों खबाइसो जाखाबाय इन्ट्रेस्ट जादोंमोन बैखिनियाव बुरजा थांसै थ' गुरबाय थाबावगोन लेंहरबाय थानो खोनायाखै ना गुरनानै दासो फैबाय बिसोर दहायनिफ्रायनो गुरदों नाखौ लखबलाय जेंगायाव बेसे बुरजा मोनखो नाया खबायाथ' दिनै टिकिनटाव टाव होननायसो खबाया दे डाइरेक्ट लखबदो नायनो लुगैथारबाय आं नुखै आंबो मोनथारदों वाव मोनसाबमारदोंथ' मबेला दै लुजागोन दा मिथिया दे लुजोबदो नाया जेखाइ नै बेथ' जेखाइ फिसानिसो बिनिसो आरो दंबावसो दे आरो दंबावसो नायाबो जि इन्ट्रेस्ट जाखादों साम' ओइ नै नास्राय खारनो नागिरदो नास्राया बानो दै सुनो दै सोमलाय दे दुलायो दैखौ दोनालै दुगा खालामनानै उनाव हामा जाथों आरो हमनो रोंखाया साम' गोजासो नै नायानो बारा गियो गैया आङो बिसोर अन्थाइबो लाफादों बुजाबनायनि साम' लादाया मोनसेल' इयोना नै गिदिरथार होनलायो माबा गिदिरथार होनलायो जल्दि सायदो खान्थाल जानोसै नै बे नाखौ जि सिनायलाय ना हमग्राया सासे ओमफ्राय केमेरामेन सानै बे नायग्राया नै साथाम हारामुनिया थांलायबावालै ना हमनो जिखा गुंखेल'दि या लेखा नैबे आंनि नैबेयो बेखौ जागोन आंहा सिंखावरि लाजिथाराबो नैबेल' सायदो नै खान्थाल लाबोखाबाय आं खान्थाल जानोसै जोङो दा खान्थाल दा जानांगौ खान्थालखौ बे गिदिर माने बे फिसा आरोना राबाय बियो रानायखाय बैसोआ गिदिर होनदां माने बैसो गिदिर होनो नागिरनाया खान्थालखौ गिदिर होनफ्लांदों गिदिरा नैबेसो खिन्थु बैसोआ बे देरसिन नैबे फिसा बैसोआ खान्थाला गिदिरबाबो हालदांग्रा होनना बुङो बिदिखौ नैबे थेफाजात